अनजालिया कलेजाव थांबाय औ मोनहैबायानो खोमा दाहालागै थांनोसै देरसुङालाय बहाथो थांदों दादागिरिनि फिसा बहाबा दादागिरि खालामहैयाखै बे दानि मुगायाव सोलिनोब्ला खुगानि बोलो आरो आखायाव पिस्तल नांगौलै उदांस्रि दानि मुगाया दादागिरिफोरनिसो गाव उदखारिखायनो फिसाफोरखौबो उदखारि खालामनोसै नामा सिरि था नोङो नों जेबो मिथिया आफालै आंनाव लंपेन्ट गस्ला बायनो रां नांगौमोनलै हाबाब नों इसिबां सेंग्रा गिदिर जानानै आंनियाव दासिमबो लंपेन्ट गस्ला बायनो फैसा बियो थां गलागाव हाथायाव थांनानै गंफ्रोमबो दखानाव नोङो फैसा बिना लाहैथां दानि मुगायाव दम नांगौलै दम सोलिनोब्ला दम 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 औ फुंबिलि औ नों मानो कलेजाव फैथाराखै प्लिज गाज्रि दामोन फैना प्लिज नों फैयाब्ला आंहा कलेजाव क्लास खालामनाया मोजां जाथारा फैना प्लिज प्लिज नों नेथ' बाजै बावलांबायहाय जाम्बा मा बावखो मानो थगायलाबायब्रा साइकेला जाम्बा साइकेला अ हो है अनजालि मा जाखो माखौ मिनिखो मोखाङाव हांगारनांदों हुगारना होना बोरो नायखो नोंखौ मेगन खेबाय आं लासै लासै नोंनो लाइजाम लिरनोसो गोसो जाबाय नायहो नायहो नोंखौ मेगन खेबाय आं लासै लासै नोंनो आर'नाइ हरनोसो गोसो लाइजाम हरखांनानै नोंनो लोगो हमथारनोसो गोसो जाबाय आर'नाइ हरखांनानै नोंनो लोगो हमजानोसो गोसो जाबाय लाइजाम हरखांनानै नोंनो
लोगो हमथारनोसो गोसो जाबाय आर'नाइ हरखांनानै नोंनो लोगो हमजानोसो गोसो जाबाय नायहो नोंखौ मेगन खेबबाय आं लासै लासै नोंनो लाइजाम लिरनोसो गोसो जाबाय नायहो नोंखौ मेगन खेबबाय आं लासै लासै नोंनो आर'नाइ हरनोसो गोसो जाबाय लोगो हमलायनानै नोंजों जानो लोंनोसो सुखुयै जाबाय लोगो हमलायखांना नोंजों गोसोआसो उरां फारां जाबाय आंनि लोगो हमलायनानै नोंजों जानो लोंनोसो सुखुयै जाबाय लोगो हमलायखांना नोंजों गोसोआसो उरां फारां जाबाय आंनि नायहो नोंखौ मेगन खेबबाय आं लासै लासै नोंनो लाइजाम लिरनोसो गोसो जाबाय नायहो नोंखौ मेगन खेबबाय आं लासै लासै नोंनो आर'नाइ हरनोसो गोसो जाबाय बेसे नांगौ 10 रां होब्लानो जागोन ओइ नों आंनो दिनै 60 रां होनांगोन गैयालै गैया बिक्रि फाथानो जायाखै आं बेफोरखौ मिथिया नों आंनो दिनै 60 रां होनांगोन मा बिलाबाय थायोब्रा ओइ ओरै फैलाय बै सेंग्राया दखानाव मा खालामबाय थादोंब्रा बै बिरफुं आजिनि फिसालाया बिदिनोलै दादागिरि खालामना जाबाय थायो नंगौ नामा औ जोंखौबो बिदिनो बुग्लुंबायो मा खालामनो जों आरो बिदिनो सोलिना दं मिथिबाय जागोन नोंसोर जेबो खालामनो हाया होमबा जों हायालै फंबाय नोंसोर माबा खालामनो हायोबा खालाम आच्छा होनब्ला आं नायनायनि दे ओइ दादागिरि ओरै फैलाय मा फै मा नांगौ नोंनो रां नांगौ आंनो रां नांगौ रांखौ बिदि बिना मोनो बिरफुं माहाजोनखौ सिनायो नों मानो सिनाया बिरफुं माहाजोना आंनि बिफा बैथिं नाहर पिस्तलजों गावगोन आं नोंखौ पिस्तलजों नों रां खांगोन ना खांला निमाहा होलै आदा निमाहा आखाइ दिखां हाट गावथारथारगोन आं नोंखौ दानो साला हां गोख्रै हाट
आयौ सोरसे बिलाय होथानसै हां सेन्जाल दं बेखौ साला नुवाखै नोङो साला गुन्दा साला मेगन गैया नोंहा जाला मेला सौग्रावलाबायनो हां गुन्दा नोङो जाला थाला खालामलाबायना आंखौ नोङो आंखौ सिनायाखै मोनदों दानिया आयौ थुफिया थां मोनखालाबो नोङो थां आगै नों ओंखामखौ जाहैग्रोदो थां आं दा नों दा फैब्लासो जासिगोन आंबो जाथ'वा बाजै आदा फैब्ला गासैबो जासिगोन मा लाबोखोब्रा आदा बेफोर महाभारतखौ उनाव मिथिगोनब्रा नोमबाजैयालाय रागा जोंबाय नामाब्रा गोबाव जानायखाय अबाव थांखोब्रा हाब रागा जोंमालाय एफा रागा जोङोलै बिदि बागदाव होलाबायो फाग्लि जाबाय नामाब्रा मानसियालाय आंसो मिथिगौ मानो एक्सिडेन्ट जानाय बायदि मोनदोंमोन नामा नों आंखौ एक्सिडेन्टनि खोथाखौ लानानैनो नों थाब सफैयाब्ला आंनि गोसोआ गाबखाङो अरे मा जाखो मानो गाबखो जाम्बिलै नोंसोरो मानो बेफोरबायदि गाब्रु दैलाव नोंलाय है हामालै बेफोरबायदि दुखु खालामनो हामा गसाया लाखियोब्ला बुथारगोन सोर आरो गसाया बुथारोब्ला लाखिगोन सोर होननाय मोनसे बाथ्रा दंलै नोंनानाव अनजालिनो सासे बडिगार्ड होनो हायोबा मोजां जागौमोन देरसुं औ आफा आंबो बेखौनो सानदों दाखालिबो स्कुटार गाज्रि जानानै अट' ड्राइभारनि फंबायजोंसो साइकेलाव गाखोलांदोंनो हट इसिबां लासिंसिं देरसुं नों दानो बोलोगोराखौ फन खालामहर बे अनजालिनि बडिगार्ड जाथारनांगौ औ हेलौ बोलोगोरा औ नोंखौ नांगौ जादों ओं औ जोंनि अनजालिनि थाखाय नोंखौ बडिगार्ड नांगौ औ नोंनो दानसेयाव 5,000 होनाय जागोन ओं थेंक इउ दोनबाय जाबाय आफा उदांस्रि ओजों फैनाय मा जाखो दिनैनिफ्राय अनजालिया हारसिं बेरायनो मोननाय नंला बिजों सासे बडिगार्ड थागोन मा थां खिन्थाहैथों नोङो आफा आं दिनैनिफ्राय दखानाव रां खांथारला आफा मानो हाया मोसौ सासे अट' ड्राइभारा आंखौ पिस्तलजों गावथारनो नागिरदोंमोन आदा मा सासे नंखाय अट' ड्राइभारखौ गिनानै नों न'सिम खारबोदों जाबाय नों जाबाय जोंनि मान सन्मानखौ नों जाजोबथारबाय थां नों अन्थाइमोनखौ लानानै अट' ड्राइभारनि न'खौ गाग्लोबहै आं गिले आदा आं थांथारला जाब्ला गिसिबा सिब्रा खाथियाव देहाय सिबदों दे ओइ मा ओइयानोथ' जादोंलै आं नोंखौ दिनै बेसे ओइ होनबाय थानो आं नोंखौ मोनसे गुबुन मुङै गाबज्रिनोसैब्रा फंबाय फुंबिलिया नोंखौ बाजै सना बुङा होमबा बिनिनो लानजायखौ आं बुंनोसैब्रा मा मुंजों दे खिन्था सनाब्रा सना आं नोंखौ दिनैनिफ्राय सना मुंजों गाबज्रिसिगोन मिथिबाय नों आंखौ आरो ड्राइभार बुंबानो जाबाय ओइ ड्राइभार होननानै गाबज्रिबानो जाबाय गाबज्रिगोन आं नोंखौ ड्राइभार बुङा मोदाय हे मोदाय आं नोंखौ मोदाय बुंगोन नों आंनि फुजिनांखा नालाय आंनोबो एसेलै बाजै नोंसोरनि मिनिनायखौ राजो जाम्बा माबालै बाजै
जोंनियाव गार्लफ्रेन्डसफोर फैयोनो फैयोब्लालाय माथो लेंबोब्लानो जाबाय नाथाय जानाय लोंनायासो आलासिया आलासिनि न'आव फैनानै जानाय लोंनायजोंल' गोजोनालै सना नोंनि साननाय हनाया थिग नङाबा मिथिबाय ओंखायनो आं बुंदों आलासिनो जाहोनो लोंहोनो हायाब्लाबो आलासिखौ गुरै रावजों रायदावनांगौ मिथिबाय आरो गुरै रावजों रायदावनानै नोङो आलासिनो गोगो दै गरदसे होनानै मोजां गुरै रावजों जिरायनो होनांगौ मिथिबाय अब्लानो आलासिनि मेंनाय देहाया गोजोन जालाङो हा नङाब्ला नों आलासि फैनायाव जेबो बाथ्रा बुङा लाबानो हप ओरै थाब्ला बोरै जानो हप ओरै थाब्ला जागोन नामा जागोन ओइ ड्राइभार ओंखारबो न' सिंनिफ्राय हिम्मत दङब्ला जोंजों नांनो आरो हिम्मत गैयाब्ला न' सिंनिफ्राय हान्थु खरायना थाबायबो आरो जों नावनि माबि फै बे फिसा खुख्रि लानानै नों जोंजों नांनो फैदों हा हागोन नोङो हागोन ड्राइभार दाब्ला आं दाखालि नोंखौ माजों गावनो नागिरदोंमोन नों मिथिगौ ना मोसौ पिस्तलजों दिनै आं नोंसोरखौ माजों गावगोन मिथिगौ AK-47 AK-47 थे गब्लंलांजोबगोन नोंनि उदैया लायनि र' नाङालै आदा नाङा मोदाय औ आं मोदायबो जानो रोंगौ बियो हगारलै नांथ'वालै आदा नांथ'वा साला होगोन प्लिजलै आदा प्लिज AK-47 जों होथारना हिमा होदोब्रा खनसेखौ थांथोंसै बिसोरो हगार आदा नांथ'वा हगारलै ओइ नोंसोर खारदोलै खारदोलै जानाय नंला जाबाय आदा जाबाय मानो हमथायब्रा सासेबो गवा बेसेबां नांथ'वालै आदा सान्द्रि बायदि गब्लं होजोबथार नांथ'वा आदा नांथ'वा प्लिज हेलो फुंबिलि हो अनजालि थुना आंजों एसे टाउन बेरायहैनि थुदो बिदिब्ला ओइ नो पारमिसन अनजालि बियो सोर अनजालि बेथन जानाय आंनि सासे बडिगार्ड ओइ नों ओरै फै नाङा थांनाङा ओइ अनजालि अनजालि बेफोरबायदि बडिगार्डखौ होनानै नों आंखौ थैनायनि लामायावसो बारसोमहोदों आदा अनजालि
सार साला सैमा फम्फा बडिखौ लानानै नोङो आंनि बिनानावनि बडिगार्ड जानो फैदों थां साला ओइ ड्राइभार बेखौ डाक्टरनाव माबा लाना थांफै आयै आंनो बडिगार्ड नांला अन्जालि गावनि हाथियारानो गावनि सुथुरनो देरसुं मानो नांगौ अनजालिनो बडिगार्डखौलाय नोंसोर गावखौनो बयनिख्रुइबो देरसिन साननानै गावनि खैफोदखौसो लिंनानै लाबोदों देरसुं बेल' नङा आयै दिनैनिफ्राय अन्जालिया न' सिङाव थाबाय थानांगोन बियो आंनि अर्डार देरसुं जिंगा दासि गैया जेरावबो गैया लोगोफोरनियावबो सोंबाय रावबो खिन्थानो रोङा आमायमोननियावसो थांदों नामा बहाथो थांदों बिलाय ह नै दासो फैदों बबेयाव थाङोलै एसे गोबाव दसे सम नङाब्लानो दावराव दावसि जायोलै नोंसोर औ बै नोंबाजै सनानि खेब खेब बुंबाय थानायाव आं थानो हायो हा बिबो नों सासेल'खाय जोबोद अनथारि बियो दसे नङाब्लानो खेब खेब खाबदाब जाथारो प्लिजलै बाजै सना नों आंखौ निमाहा होदो बांद्राय लेक्सार दाहो मिथिबाय न' सिङाव फै हेलौ रुफा कलेजाव थांनो औ मा खौरां मोजां नों थाङा नामा आं दिनै थाङा नोंसोर थांदो दे नोंहाथ' खौराङा मोजाङानो औ बिदिनो आं गाबोनसो हाय कलेजाव दिदिमोन मा खालामदों नोंसोर बेयाव मा नायदों लाजि गैया आं एसे मानगोनां सासे पुलिस अफिसारखौ नों सिनाया अनजालि सिनाय आं पुलिस इन्सपेक्टर नंगौ होनना नोंहा मा फोरमान दं इन्सपेक्टरलै आं इन्सपेक्टर अ दासो समायनाथार नुदों बिसिफोरा बिदिनो फिसाइफोरनि सिगाङाव समायना देलायना थानांगौलै मानो दे जों हौवा जाथिफोरा रां खामायनो थाखाय गुबुन जायगायाव थांनांगौ जायो बेबायदिनो दाब दाब जायगायाव थांनानै सोरबा मोजां मानसि लोगो मोनबोयो सोरखौबा गाज्रि मोनबोयो सोरजोंबा नांज्लायनानै फैयो नंगौ दा बेबायदि समाव हिन्जावफ्रा हौवाफोरनि सिगाङाव समायना देलायनानै गुरै रावजों रायदावोब्ला हौवाफोरनि मेंग्लिनाय देहाया एबा दिउ दिउ रागा जोंफुनायाबो एखे सोरगोसायाव बिरलाङो मेंग्लिनायाबो खारो आरो गोजोन मोनो मिथिबाय देलायलासेनो थानानै जायखौ खाब्रां रावजों रायदावबाय खोनासं बिदिब्ला नोंनो साला नोंनि थाखायनो आंहा न'आवबो गोजोन गैया बै गुबुनावबो गोजोन गैया साला रांखिनि साला बुरबुर बार जाखादों फुस खिबिदों नोंनि थाखायनो आंहा जेरावबो गोजोन गैया राय खुसिनि गोसोम मन्दी महाभारत ना रामायणब्रा आंनोबो एसे खोनासंहोदो महाभारतबो रामायणबोलै बोरो नोंनि लाबारफ्रा नालाय हरदोलै आदा अट'नि साबिया आं थांथारसै नंगौ नामा नो आंले बेयाव सिलिंखागोनदोलै
नोंखौ जोंनि आदा आरो बाजै सनाया जोबोद सिनायनो लुबैदोंनो थुना जोंनाव थांना फैनि आदाया आं फैनाय बाथ्राखौ मिथिब्ला जोंखौ बे जायगायाव दोननाय नङा उनाव थांसिगोन दे मा बुंनो बेहायनो बुंदो मोजां मोनज्लायनायाव मानि गिनाय अनजालि थु नों जोंनाव थांथारनांगोन सानजौफुनि ओंखाम जाखांनानै नोंखौ आं दोनफैगोन नों मानो बुजिया बेखौ आं जेबो मिथिया थु अट'आव गाखोदो ओइ मोदाय नोंनि बेवाइ गोदाना फैबायहाय बेवाइ गोदाना फैबाय औ जिरायनो होदोंना होआखैब्रा मालाय फैग्रोमोना फुंबिलिया गावनि रुमावनो सोहैदों मेगनफ्रा मैखि दं नामाब्रा मैखि गैया दे जेबो मोखाङा साफा गैया ओहो थु बिदिबालाय फै गोख्रै थुग्रोदो बिनो अनजालि जोंनि आदाया जागोन दे जिराय बेवाइ गोदाना बिनिनो थां साखौनो खालामहैदो आरो दाखालि बैयाव आं दावदै दैब्रि लाबोनाय दंना बे दावदै दैब्रिखौ फ्राय एवहैथां फ्रायखौ जोंहा बे बेवाइ गोदानानो बानायथोंसै बेवाइ गोदाननि जानोसै आं दिनै एवनाय होफैदोब्रा दावदैखौ बिनानाव नोंहा बेवाइफ्रा जानोनो बेवाइ गोदाननि दावदै एवनाय जागोन आं दिनै दे सिफ्रुनानै इसिङाव एवहैदो फै नोंबो थानो मोना बेवाइ गोदाना दावदैखौ सिफ्रुग्रोथोंसै फैलै थु जाम्बिया दावदैखौनो सिफ्रुनो रोङा एवफेराखै नामा नोंलाय न'आव जाफेराखै जाफेरबाबो आं दावदैखौ एवफेराखैना आंखौ न'आव दोनना फै आं लाजिबाय नाङा अनजालि आदाया गाज्रि मोनगोन ओंखाम जाथारनांगोन नों दुखु मोननाङा अनजालि ब्रासकेल नों थानायाव अनजालिया बोरै गोमानांगौ आं नोंखौ मा बुंदोंमोन अनजालिया बहा दं बुं आं नुवाखै सार दाब्ला मा जाखो आफा नों अनजालिखौ नुदोंमोन नामा अनजालि आंथ' नुवाखै आफा मोसौ नोंसोर नंखायखौनो होसिख्रावदों खर'खौ गुसु खालामनानै ला अनजालिया न'आवनो दं नों नायहैनाय समाव आं लेट्रिनावनो दंमोन आफा आंनि रुमाव हाबनानै हौवा मानसिफोरा ओंखाम दै हैनायखौ आं मोजां मोना आफा बेनि थाखाय आंजों थाफानो आंनि रुफाथि लोगोखौलाय
आं दा गोसोआव ओरैबायदि सानदों जों सानैजों बिदा फंबाय नङा आंगो लोगो आरो आदा औ नों जा सानदों आंबो बेखौनो सानदों नंगौ जेन जों माने सानैजों सले फिल्मनि नों धर्मेन्द्र आरो आं अमिताभ नंगौ बच्चन नामा Hey, salah. Dikan. Nada. Ya. Kelip. Hane, bobo duku moन्दों? नैलै हान्थुआव नोमबाजैनो दा खिन्थालै जागोन दे आदा खिन्थाबा थिखोना रायजागोनबो थु थांदिनि थु औ थु नै बै जों बोलोलै salah सार सोरबा मोनसे फैदों फैनो हो खुलुमबाय खुलुमबाय मर्निं मर्निं मोजां अच्छा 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 सार अच्छा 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 नाथाय मोनसे खोथा खोनासं मान्थलि फैसाखौ थिक मोनसे समावनो होफैग्रा खालाम जागोन अच्छा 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 ओके नों अट' ड्राइभार नङासै औ सार सार माबा बुंनो सार बिरफुं माहाजोननि संख्रि सोलाग्रा बान्दाफ्रा हाथायाव रां बियै बियै मानसिफोरखौ बुग्लुंगासिनो दङ बेफोरबायदि खामानिया नोंथां थानायाव माबोरै खाबु मोन्दों ड्राइभार नों बिरफुं माहाजोनखौ बदनाम दाहो बिथाङा जादों बे गामिनि सासे गिदिर बिजनेसमेन बिसोर बै खामानिखौ मावा इन्सपेक्टर दिनै नोंथांमोन बायदि गाज्रि आखुनि थाखायनो दिनै जोंनि हालामाव गोबां मानसिफोरा गाज्रि जानो हमदों माबायदि मानोना नोंथांमोना दाय गैयै मानसिफोरखौ दाय गोनां खालामनानै साजा होनो हमदों नाथाय दाय गोनां मानसिफोरखौ नोंथांमोना हमा नोंथाङा सासे देरस'नि रां जाग्रा सासे बान्दा खानाय इन्सपेक्टर
सासे नंखाय अट' ड्राइभारा वार्निं होफैदों थां नोंनि गाबख्रावनाया बेयाव जेबो उदाया मानोना नोंहा जेबो थोजासे रां गैया रांजों गासिबो मुवाखौ बायजोबनो हाया सार I say get out थांगोन सार नाथाय खोनासं नोंथांमोना इनायनि हेंथायै जुजियाब्लाबो आं जुजिगोन नोंथांनि मुङै आं गोजौ कमप्लेन होगोन नोंथांनि पुलिस खसाबखौ खुहोनो हायाब्ला आंबो सासे अट' ड्राइभार नङा नार्जारि बसुमतारि Yes, sir. थाबैनो खुवारियाव डिउटि हैथारनांगौ जागोन सार दाखालि फुंबिलिनि न'आव थांनायाव आंहा मिनिथाव जाथाय जादोंहाय रुफाथि मा जाथाय जादोंमोन अनजालि खिन्थानायसाय खोनासं रुफाथि आयो फागिया बिसोरनि नखरा सना बायदिथारहाय रुफाथि बिदा फंबाय बिसि फिसाय जोबोद अनलायो फुंबिलियाथ' बिबाजै अनसुलिखाय बिबाजैखौ बाजै सनासो बुङो नोंखौ अनाखै होमबा अना जाबाय फाग्लि आंखौथ' फुंबिलिनि बिदाया हानायमोनब्ला बामनानैसो लागौमोन खोमा हेलौ व्हाट सानजारां अट' ड्राइभार बियोथ' दाखालि आंनावबो फैना कमप्लेन होफैदों नोंथांखौ आच्छा बेखौ मावथारनांसिगौलै नोंथां आच्छा I see जागोन अके बाय सानजारां अट' ड्राइभार नोंखाय अट' ड्राइभार सानजारां सिनायाखै नों जोंखौ थाबैनो एक्सन लानांगौ आफा औ थाबैनो बिनि आथिं थोंनैखौ गावथुमनानै दोननांगौ सना गिसिब लाबोदोलै नोंसोर जाबायदि लामाजों थाबायदों बे लामाखौ मोजां मोनाखै आङो मानोब्रा बिसोर जाबाय गोनां गोथों आखाइ गोलाव मानसि गोसोआव जा सानो बेखौनो मावनो हायो बिसिनि खामानियाव हेंथा होनो जोंहा मा गोहो दं बिसोरखौ गोनां गोथों मानसि होननानै आखाइ गोलाव मानसि होननानै गाज्रि खामानि मावनायखौ नुनानै हेंथा होआब्ला माबोरै जानो जेबो गिनांगौ गैया सना जोंहा रायजोफोर दंना रायजो दं रायजोआ खौसे जायोब्ला बिसोर जेबो उदायनो हाया दानि मुगायाव सोर साबैसेया रायजोनि खामानि मावो बांसिनानो गावनि उदैनि थाखायसो देरसुंनि बिनानावानो फुंबिलिनि बिसि जायोब्ला बस जाबाय सना अनजालिया फुंबिलिनि बिसि जागोन ओंखायनो देरसुङा गाज्रि खामानि मावब्लाबो जों नायनानै थाबाय थानांगौ बे माबोरै जानो अनजालि अनजालि आं फुंबिलि गोख्रै फै
बैयाव आफाया मिथिगोन अनजालि जोंनि बाजै सनाया नोंखौ जोबोद गोसोखांबाय थायो आं नोंखौ थाब हाबा लाथारनांगौनो आं जाबाय फानजारियाव जोबजानाय दाउ नों आंनो राहा हो फुंबिलि आं आरो फानजारि सिङाव बेसे गोबाव थाबावनो अनजालि हाग्रानि दाउसिन दाउलाफोर बादि बे गुवार बुहुमाव आंबो नोंजों उदाङै बिरफानो लुबैयो फुंबिलि नों जिंगा दासि अनजालि मोजां मोनज्लायनायनि अनगा बे बुहुमाव जेबो गिदिर जिराद गैया लहानि फानजारियाबो सानसे समाव हारसिङै गेवनाङो नों थादो आं थांनोसै बैनि सानजाराङा पुलिसनो कमप्लेन होग्रा रायजो राजाफोरजों लोगो नांनानै जोंखौ दबथायग्रा सानजारां अट' ड्राइभार याचुं नोंसोर बायदि उदखारि मानसिखौ जों माब्लाबाबो गिनो थाङा नोंसोरखौ जों दबथायगोन नोंसोर रांनि गोहोजों नाङोब्ला जों आखाइनि गोहोजों नांगोन जों गोजोन हास्थायसुला सानजारां याचुं मोसानि खुगायाव बोरमा फान्था आं नोंखौ फोजोबस्राङा सानजारां नोंनि आथिं थोंसेखौ गावख्रुबनानै अराय दिननि थाखाय लेंग्रा खालामगोन याचुं Ada. मा जाखो आदा? 산자랑 오토 드라이버 살라 오라이 솜니 타카비에 아팅 튼실 랭라 자바이 대충 नोंसोरनि उदखारि आखुखौ जों बिमा माहारिया सहायनो हाया प्लिज आयै प्लिज
नों सिरि सिरि था नों जेबो मिथिया नोंसोर गामिनि मोजां मोजां मानसिफोरखौ नायनो हाया दानख्रुब सुख्रुब खालामनानै नोरजिया खालामनानै दोनदों नोंसोरनि पिस्तलनि गुलियानो सानसे नोंसोरनि बिखायाव हाबगोन आइ आदै एसे मोजां मानसिखौ आथिं लेंग्रा खालामनानै दोनबाय दागाबसि फिसा गोसोखौ हमथा दे आइ दे गोसोखौ हमथा मा खालामनो आखलानो गाज्रि जाथारबाय बिसोरनि नोंनि बेबायदि आथिं थोंसे खराखौ आं बोरै नायनानै थानो नों दागाब नों दुखु दा खालाम दिनै रिलिज होबाय न'आव लांनो हासिगोन आं मुलि होनायफोरखौ न'आव जाहोब्लाबो जागोन जासिगोन सार थेंक्स आंहा आथिं थोंसे खराब्लाबो आथिं थोंसे आरो आखाइ फारनै दंबावो आं बिदिनो सोलिनो हागोन आं नोंसोरखौ बिदिनो फिनो हागोन सना लादो आदा दिनैनिफ्राय बेनो जासिगोन आथिङा आं बेखौनो नोंनि आथिं साननानै अराय सम सिबिबाय थासिगोन नोंसोर जिंगादासि फंबाय नोंसोर बिदि गाबबाय थायोब्ला आंनि गोसोआ बोलो मोना सना नोंसोर बिदि गाबबाय थायोब्ला आंनि बिखाया गावजालांगोन फंबाय नों जिंगादासि फंबाय नों जेबो जिंगादासि थुदो सना थांदिनि थुदो बिदिब्ला रायजोनि थाखाय जोबोद मोजां सानदोंमोन नायं सानजाराङा सिबाय देरसिन गुन्दाजोंसो आथिं थोंसे गावख्रुबजाबाय साला गान्थि गान्थि फाब नांगोनलै बिसोरो बिफा फिसा सानैबो
मानसिफोरखौ बुख्रुब बुख्राब खैदिन जानोलै बिसोरो बे जोलै गाज्रिफ्रा हालाफ्रा फाप नांगोन फोर खामानिखौ हेंथा होनो थाखाय जों रायजो राजाफ्रा खौसे जानांसिगौ आयं आयं रायजोफ्रा खौसे जानो सम सफैथारबाय दाबायदियाव रायजोआ खौसे जानानै ओंखारोब्ला सालाफोरखौ आं थखन थुग्लि बुथारथारगोन आं बे बिरफुं माहाजोना मिथिनानै मोनाखै बियो साला रायजोफ्रा माबायदि थ' आयं थांदिनि हेल' औ नोंथां हामबाय एसे हामदों औ मुलि जागासिनो थेवबो थाबायनो हानाय नंला आरो लेंग्रा जाना थाबाय देरसुङा जोंनि स्टरब्लाबो अनजालिया जोंनि स्टर नङा आगै देरसुङानो आदानि आथिंखौ थोंसे लेंग्रा खालामनानै होबाय आं माबोरैहाय अनजालिजों सोमोन्दो लाखिबावनो बाजै अनजालिनि गोरबोखौ आं हमना मोनबाय फंबाय बे जोंनि स्टुर जेब्लाबो जानो हाया नोंखौ बेसेबा मोजां मोनो बियो नङा होमबा अनजालिया नोंदानि थाखायनो दुखु खालामबाय दं नोंदां आगै थां नों बेखौ लानानै फैथां नोंबाजै सनानि अरदालै फंबाय थां नों लानानै फैहैथां आंनि आथिङा हामबायथ' नों मानो इसेबां आंखौ दुखु खालामबाय थादों बेलायथ' थां आदा बिदिब्ला आं अनजालिखौ थां हामबायथ' आंनि आथिङा थां नोंबो थांदों थां बोलोग्रा फिसा दे लों दे दिनैनो हानाय मानि लोंखा नोङो गामाखालिथ' फ्रि मोना लाजिनाङा दे फिसा दे लुनानै होफैबाव लाजिनाङा दे हानाय मानि लोंखा दिनैनो फिसा लों मा नायबाय थाखो लोंदो लाजिनाङा बयबो मानसिसो नोंबो मानसि जोंबो मानसि सोरखौ गिनोखाय लों हानाय मानि लों दिनैनो दे
Hello. Anjali? रागा जोंबाय नङासै? Anjali, I'm really very sorry. आं एसे लेट जाबाय. आदानि उदखारि आखुनि थाखायनो नों आंखौ गाज्रि मोनबाय नङासै? नों आंखौ बावब्लाबो आं नोंखौ बावनो हानाय नङा फुंबिलि. बे जोनोमाव आंनि मोजां मोननाया नोंनि मुङैनो जोनोम आरो नोंनि मुङैनो जोबथा. अनजालि, आं नोंखौ बावनो हाया. गोथैबारियाव रिंखांनाय देंखो बायदि आंनि गोसोआबो नोंखौ साननानै गाबखांबाय थायो फुंबिलि. अनजालि. अनजालि! एसेबां लासैसै थु न'आव अनजालि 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 दागाब आं दं दे आइदे आं दं. हेल' आफा, अनजालिखौ न'आव दोनफैबाय. औ. आं दं आइ आं दं. उदखारिया आं जाफुंहोगोन आइ नों गाबनाङा. फुंबिलि फुंबिलि अनजालि अ देचुं देचुं नों आंखौ सिथारनो फैदों हो नों आंखौ सिथारनो फैदों हो फैनो नाङा नों आंखौ सिथारनो फैदों हो हेय सिथारनो फैदों हो हो हो
सना नों दुखु दा खालाम सना नों दुखु दा खालाम सना ओइ बोलोगोरा ओइ गिलास गंनै लानानै फै फंबायमोन जोंनि बेयाव जौ लोंनो मोना चुप सोरनि अर्डार बेलाय बेहाय जौ लोंनो मोना होननानै जोंनिया रायजोफ्रानो बन्द खालामदों गाज्रि दामोन फंबायमोन बे नेमखान्थिखौ जोंहा कमिटियानो दाखादों साला सैमा जोंखौ सिनायाखै खोनासं सैमाफोर दिनैनिफ्राय जों बे जायगायाव गेजेर गेजेर फैबाय थागोन जायनि दखानाव हाबो बिसोरनो जोंनो जानाय लोंनाय फ्रि होनांगोन नङाबा नोंसोरखौ गुन्डा खालामजोबगोन ओइ थु फुंबिलि ओइ फुंबिलि हावहाय थांखो बेलाय फुंबिलि ओइ फुंबिलि ओइ फुंबिलि फुंबिलि बबेयाव थांखो बिलाय बेखौ खानानै दोनलै मानसिया गाज्रि जाथारबाय बियो आं हमथा जागोन फंबाय आं हमथा आं हमथालै बाजै थांदो आं हमथा साला सैमा नोंनि थाखाय दिनै जेरावबो बदनाम आंखौ बुनाङालै साला सैमा बेखौ आं फाग्ला नङा फाग्ला फाथोखौ दोनहरगोन बाजिलि आदा हमथा आं फाग्ला नङा आं फाग्ला नङा आदा हमथा नोंखौ फाग्ला फाथोखौ दोनहरगोन बुनो नाङा बेखौ आं मोजां खालामगोन No ada, ang paglada, ang kubu. No. फंबाय Ang kubu ada. नों फाग्ला नङा फंबाय No kubu mahlada. Ang paglada, ang pagla. Ang pagla. नों अनजालिखौ मोजां बुरखाय उदांस्रि बे जोंनि सासेल' फिसा हिनजाव बेखौ सासे धन दौलत गोनां सेंग्राजों हाबा होनांगौ नों बुरखाय आं बुरखायनो हाया उदांस्रि नोंनो दिनै अनजालिखौ दाव दाव अननानै सासे नेहात अट' ड्राइभारनि फंबायजों मोजां मोनलायहोदों नोंबो गोदो सेंग्रा समाव मोजां मोनलायनायाव सोर सुथुर सोर आंगो सिनाय हायाखैमोन दा फिसा हिनजावनि गोरबोखौ मानो सानस' हायाखै नोंलाय सासे उदखारिसो नोङो अन्थाइ बिखासो नों उदांस्रि
दागाब नोंनि साननायखौ आं सानसेबाबो जाफुंहोगोन नों दागाब दागाब
नै आइफोर आफाफोर जोंनो माइरं मुथासे हर गसाया नोंसोरखौ बोर सारस्रिगोन नो आयै अनजालि आं बुंबायलै थुदु खोनासं डिउटिया मोजाङै हो अनजालिया बोरैबा खारखुमालाङोबा दायनिगिरिया नों जागोन जागोन सार मा अनजालिया न'आव गैया बोलोगोरा नों ओरै फै नों थानायाव अनजालिया बोरै गोमानांगौ जाखो आं लेट्रिनाव थांदोंमोन सार ननसेन्स नों थानायाव अनजालिया बोरै गोमाखो है दाब्ला नों ओरै फै मा दा अनजालिखौ नुदों नामा अनजालिखौ नुवाखै दा ब्रह्म सार फिसाजो अनजालिया न'आव गैया बे मटर गारि गाखोनानै थांबाय जानो हागौ नोंथाङा जेरावखि जाया मटर गारिखौ चेक खालामनांगौ देरसुं थां नों सानजारांनाव अनजालिया दंना गैया चेक खालामना नाहै नोंसिनि अनजालि फैदों नामा अनजालि अनजालि मुंनि मानसिथ' जोंनियाव रावबो फैयाखै नों थगायनो दा सानजारां अनजालिया नोंसिनियाव दंथारो नोंनि खर'आव अर नांबाय जानांगौ देरसुं मानोना नोंनो आंनि आथिंखौ गावख्रुबबाय आरो आंनि फंबायखौ बुग्लि बुग्लि फाग्ला खालामबाय आरो बेफोरबायदि अनजालि आंनियाव जायगा मोनो न अनजालि आंनियाव जेब्लाबो जायगा गैया न' सिङाव चेक खालामनाय जागोन अनजालि गैयाब्लाबो फुंबिलिया दंना गैया नोंसिनि उदखारि गोसोआ फोथायाब्ला नायहै फुंबिलिया न' सिङाव उन्दुनानै दङ नाथाय खोनासं फुंबिलिया खर' गाज्रि मानसि मेंहाबना दासो उन्दुलांदों बेखौ बोजानो मोननाय नङा उन्दुना दं सार
थांनायनि आगोल खोनासं सानजारां दिस इज लास्ट वार्निं आरो आंजों दावहा नांनोब्ला गोबां हाथियार बुथुमना लानाया गाहाम सानजारां Sir, lessons gene. ओंखार जेबो गैया सार नोंसोर थां ओइ मानसि गोजा थां गारि साइड खालाम थांदो बेनिफ्राय फै फैदो नार्जारि थु नैबेखिनियाबो गासिबो आंनिनो गोजा थाबैनो आं बेयावबो मोनसे अन्थाइ खुवारि खुलिबावनो नागिरदों दा बेफोरखौबो नोंनो नोजोर होनांगोन फै नै बे न'आ आंनिनो नोंसोर दा बेयावनो थानो हासिगोन दानफायाव आंनो भाराखौ हले 300 राङै होनांगोन नोंसोर बे न'नि साबिया नै बेनो थेंक इउ आदा नोंनि हेफाजाब मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय नाथाय नोंनि गुबै न'आ आंनि न'आ दानि बाक्सा जिल्लायाव मोनलै फंबाय बै गोदो बर'फोरनि दावराव दावसिनि समाव आर्मि पुलिसफोरजों नागिरजानानै बोरै बोरै जाखोथाय बै मेघालय हाजोआव खारखुमा बोनानै अन्थाइ बेफारफोरखौनो खालामलाबायदोंलै फंबाय बाजैफोर लाबाय नामाब्रा आदाया लोमबाजेया खासिया सिख्लासो फंबाय बोरै बोरै जाखोथाय लाभ मेरिजसो जाबाय फंबाय मोना थादो आं थांदोनि दे हेल' बे खैला जावग्रा जायगाखौ नायबाय नङासै वन्डारफुल जेरावबो गैया आफा मा गोबां जायगा नागिरनानै फैबाय आं मा बाथ्रा जाखो बिलाय हाय गसाइ आंनि फिसा हिन्जावआ बहा थांखो उदांस्रि गसाइ नों माखौ सिन्था खालामबाय थादों नोंसोर गाबनो नाङा आं बे साननैसोआवनो दिहुनना लाबोथारगोन
Aduh. Muka mah hangkar nang jubai jambi. Beru-beru ma beri utang. Jambi video memang Nongabla bedi mana farik naga? जेब्ला नोंनि गोरबोनि खोथाखौ मोनगोन आंनि बुंनांगौखौ आंबो नोंनो बुंगोन आंनि बुंनांगौखौ आंबो नोंनो बुंगोन आङो जेब्ला नोंनि देंखोआ रैसुमै सिनखा गोजाननि हाजोखौ नुहरो समान नोंनि आङो जेब्ला नोंनि आङो जेब्ला नोंनि जानानै बारदो दे नों सना गेवलाङै आंनि मेगन सिगाङाव जोंबाय थानो बाथौनि आलारि
जानानै माइनाव सना बै नखरनि नोजोरा आङो जेब्ला नोंनि खुगानिफ्राय राव खोनागोन आंनि बुंनांगौखौ नोंनो बुंगोन आंनि बुंनांगौखौ नोंनो बुंगोन आंनाबो बेनो नोंनि आङो जेब्ला नोंनि गोरबोनि खोथाखौ मोनगोन आंनि बुंनांगौखौ आंबो नोंनो बुंगोन आंनि बुंनांगौखौ आंबो नोंनो बुंगोन आङो जेब्ला नोंनि आङो जेब्ला नोंनि फंबाय नों न'आव खामानि मावबाङामोन नामा मावामोन आदा बोरो आखाया नै थिफुजोब्बायसो माथो आखायालाय नों थांदो थां नों आरो गाबोननिफ्राय बे अन्थाइ बुख्रुबनाय खामानिखौ मावनो नांला नों लेबारफोरखौनो गाबोननिफ्राय नायग्रा जादो जागोन आदा दे थांदो ओंखाम संदों अनजालि औ ओंखाम संदों बाजै जोबोद खस्थ' मोनबाय नङासै अनजालि खस्थ' खालामाब्ला राहा गैया बाजै नों मेंबाय फुंबिलि औ बाजै आखायाबो थिफुजोब्बाय मा आखाया थिफुजोब्बाय नों नोंदानो खोन्थायाखै फुंबिलि आखाइ थिफुनायखौ खिन्थादों बाजै गाबोननिफ्राय दस्रा खामानि मावनांसिगौमोन अनजालि नों बिनि आखाइखौ दै गुदुंजों सुना हो जागोन बाजै
फुंबिलिखौ नों गोसोखांबाय थायो नङासै सना जाय मानसिखौ आं उन्दै समनिफ्रायनो दाव दाव अनबोदोंमोन बे मानसिखौ आं दिनै गुबुन जायगायाव थिनहरनानै मेगननि गोरानाव थालांदों आं माबोरै बावालासेनो थानो सना संसाराव मानसि देरहानोब्ला सुखु दुखु गासिबखौबो सहायलांनांगोन सना नों जिंगा दासि सना गसाइया जोंखौ नायफिनगोन जोंनि देरहानायनि समान सबाय सना जों सानसे समाव देरहागोन इलाय अनागारिखौ गसाइया सानसेबाबो साजा होगोन सना ओइ फोथाय खेबसे लांसुना देरस' आरो बिरफुं नोंसोर जोंनि आखाइ मुथानिफ्राय बारग'नाय नङा नोंसोर थैनाय समा सबाय नोंसोर जोंजों दावहा नांनो थाखाय थियारि जा नोंसोर थियारि जा फुंबिलि बिदा दागाब सना दागाब फंबाय मा सानहाबदों नोंलाय आदा आरो बाजैमोनखौ आं दिनै हरखाबैनो गोसोखांदों आदा जानो हागौ बिसोरबो नोंखौ गोसोखांदों नाथाय दुखु खालामनालाय माथो जानो फंबाय गोसो हमथानानै थानांगोन आदा थांदो डिउटियाव लेबारफोरनिबो रेस्टनि 1 घन्टा टाइमाबो जोब्बाय थां बिसोरखौ होखांहैफिनदो खामानियाव दे फुंबिलिया जोबोर मोजां गथ' रुमि आंहा बिनि फारसे जोबोर फोथायनाय फैदों आंबो नुजेननायाव सानखादोंमोन बेयो मोजां फोथायथि गोनां गथ' आं आंनि बिबानखौ बिनोनो हगारना होनो सानबायमोन नों मा बुङो सोंना नायदो फुंबिलिनाव फुंबिलियाबा मा बुङो बेखौनो खालामनांसिगोन मा नायबाय थाखो दुगैनो फैदो आं दुगैया आं गोजांनाय मोन्दों नों मानो दुगैया आंनिया बडियानो स्टिल बडिखा नो बिदिब्ला साबोनखौ लां
नोंखौ आं जोबोर अननो ओंखारो फंबाय जानांगौ आगोलनि जोनोमाव नों आंनि असे फंबायथारमोन आंनि अन्थाइ कुवारिखौ दैदेनलांनो थाखाय नों आंनि मासिखौ लानांसिगोन फंबाय नोंनो कुवारिनि बिगोमा जानांसिगोन दा जागोन आदा आं नोंनि बुंनायखौ गनायना लाबाय नाथाय ओजोंहाय न'आव जोंहा आदा बाजै दं आं बिसोरखौ थांनानै लोगो हमहैग्रोथारनांगोन आरो बेनि आगोलावनो सानैसो मानसिखौ आं खिथेर लाग्रोथारनांगोन जागोन फंबाय नों न'आव थांनानै जा मावनांगौ बेखौ मावनानै फैग्रोदो खालि नों आं बुंनायखौल' फेलें दा खालामसै जागोन आदा आइदै सासदों लासै लासैना आरो खिरथि सोलोंबावनो दासो मोनदों सादों होनदों मोजां मोनदों दासो हेलौ औ बाजै सना आं फुंबिलि बुंदों नों मोजाङैनो दंना आगै औ बाजै जोंबो गसाइनि अननायाव सानैबो मोजाङैनो दं नों जेबो जिंगा दा खालाम आगै जों मोजाङैनो दं आगै नों सिन्था खालामनो नाङा आगै नै नों दा जों रायलाय हेलौ औ आदा औ फंबाय आदा नों जेबो जिंगा दासो फंबाय जों मोजाङैनो दं फंबाय जों मोजाङैनो दं नोंनि खौरां मोनैनि थाखायसो जों दुखु खालामदोंमोन फंबाय जों मोजाङै दं फंबाय बेफोर गासिबो नोंबासो सनानि दैदेननाय फंबाय नोंबासो सनानि दैदेननायाव बेफोर गासिबो बाजै सनानि दैदेननायाव नोंबासो सना आंनि बाजै सना नोंबासो सना बाजै सना नोंबासो सना बाजै सना नोंबासो सना औ फुंबिलि जिराय जागोन बाजै मानो लिंहरदोंमोन बाजैया नोंदाया नोंसोर सानैनो प्रेजेन्ट लाबोदोंमोन आगै आं बेखौनो होनो लिंहरदोंमोन अनजालिखौबो लाबोफानायबा गाहाम जागौमोन नोंसोर मानो एसेबां अननो गोरों बाजै अननाय होबासो अननाय मोनोहाय जाम्बानो ला आरो खोनासं नोंदाया बे न'आवनो थाफैनो होदों नोंसोरखौ जोंहा न' गोदान लुबाय गाबोननिफ्राय थाफैदो दे नोंसोरनि अननायखौ आं माबोरैहाय सुखुबावनो बाजै नोंदायाबो गोजाननि आगै नोंबो गोजाननिजों गोजाननि अनलायाबा बोरै जानो नोंहा खि राजा हिन्दुस्ताननि मेथाइखौ गोसोआव गैया परदेसी परदेसी जानानै मुझे छोड़ के मुझे छोड़ के मुझे छोड़ के मुझे छोड़ के
अनजालि अनजालि रागा जोंदों ने र' नोंखौ बिदिब्ला आं गाबोननो बिरगोन सिगुननि गांखौ आखायाव खानानै आं गाबोननो बाइक सालायगोन आं गाबोननो आंनि सुथुरखौ बुथारजोबगोन आं गाबोननो सुथुरखौ फोजोबस्रांगोन ओइ मा जादों सिमां नुदों नामा ओइ थगायसुला मा दामब्रा अमा बेदरा जौसेलै 2 किल' हो एसे बारा होबायलै आदा फैदो फै फैसाया मानि फैसाब्रा फैसा हर मा फैसा गैयालै लानानै मानिब्रा मा फैसालै मा फैसा बिदिया जायालै आदा जाया फैसा नांगोन ओइ मा खालामनायलै आदा बिसोरो मा खालामनोलै आदा बेदर लानानै फैसाखौनो होआखै मानि दादागिरिलै बिसोरो सानफ्रोमबो मा मोनदोंलै बिसोरो होसोदोलै बिसोरखौ होसोदो बैयाव चेक खालाम ओइ जायलालाय फैखाबायनो सर सोर बुंनाय सार बेदरखौ दामखौ सोंनानै बेदरखौ सोंनानै रां होआबासिनो बेदरखौ लाना दं सासे मानि इज्जत गोनां मानसिया बेबायदि अमा बेदरनि फैसा लासिनो औ नोंथाङा जोंजों थाफाबाय था नोंथांनो जेसेबां रां नांगौ आं होगोन नोंथाङा जेबो जिंगा दासि आं मिथिनायाव अनजालिखौ फुंबिलियानो लाना थांथारदों आरो बिनि गाहाय दैदेनगिरियानो सानजारां आरो बिनि बिबाजै हट बिदिब्लाथ' अनजालिखौ yes सानजारां सार नोंथाङा दिनैनो सानजारांखौ हमनानै बुग्लिथारनांगौ आरो सोंनांगौ अनजालिया बबाव दं होननानै जेबो जिंगा दासि आं दङ ना देरसुं नों ओरै फैलाय मा आफा सानसेखालि नोंसोरो सानजारांनि न' सिङाव मा नुबोनाय आफा जों नाहैब्ला फुंबिलिया न' सिङाव लेब खोबना उन्दुना दङमोन बे फुंबिलि नङामोन लेब खोबना साजायना दोननाय मोनसे फुथुलासोमोन You are under arrest, Mr. Sanjarang. मा नोंसोर आंखौ एरेस्ट खालामनो फैदों मा दायनि थाखाय मा दाय खालामदों आंखौ एरेस्ट खालामनो अफिसार नोंसोर नंखायखौनो फाव फान्दायनानै आंनि फिसायखौ खानानै लांनो फैदों नोंखौ नोङो हिनजाव
नोंनि बिबनां फुंबिलिया अनजालिखौ थारैनो किडनेप खालामना लांदों आरो बिसोरनि गाहाय दैदेनगिरिया जाबाय नोंसोर सानैयानो इन्सपेक्टर नों सासे देतसुंनि बान्दा देतसुंनि रां जायै नोङो खाना जादों दाय गैयैखौ दाय गोनां खालामनानै मानसिफोरखौ एरेस्ट खालामो नों सासे फोथाय खेबस' फौसालि इन्सपेक्टर सन्जरं नोंसोर फोथाय खेबस' गोरिब गुन्द्रानि थै सोबनानै जाग्रासो नार्जारि यस सार बेखौ एरेस्ट खालाम बेखौ एरेस्ट खालामनाङा बेहा जेबो दाय गैया इन्सपेक्टर बाबु बेहा जेबो दाय गैया आमिनिथु नों दुखु दा खालाम सना जोंनि देरहानाय समा सबाय जों सानसेबाबो देरहागोन नार्जारि लानानै थु गोख्रै फै बेनि जेबो दाय गैया बेखौ दाला फंबाय बै बिरफुं माहाजोनखौ दिनैनो बेखौ जों थानायाव थांनानै एजार हैनांसिगौलै थु थांनि बै जौ दखानाव लोगो मोनगोन थानायाव थांनानै जेबो मुलाम्फा मोननाय नंलालै आदा औ आगोलावथ' जोङो थानायाव कमप्लेन होखांबाय माथो जेबोआनो जायासै बेफोरबायदि उदखारि खामानिफोरखौ जों थाबैनो पेपाराव होनाय राहाखौ लानो नांसिगौ आरो डिसि अफिसाव थांनानै कमप्लेन हैनांसिगौ नङाब्ला बे थानाजों जेबो जानाय नंला औ बिदिनो जाथोंसै दे खामानियाल' जाथोंसै औ बिदिनो खालामनांगोन सन्जरं बुं फुंबिलि आरो अनजालिया बबाव दङ आं जेबो मिथिया नों मिथिया बुं न' मिथिया मिथिया सार मानसि फैदों से मिनिट सार बसुमतारी ओरै फै यस सार सानजारांखौ लकआपनिफ्राय हेंकाप खालामना लाना फै जागोन सार आं नोंखौ मा राहायै बे लकआपनिफ्राय बख'नानै लांबावनो नों दुखु दा खालाम सना सुबुं माहारिया नायफिनाब्लाबो जोंखौ गसायानो नायफिनगोन थां सना नोङो गणेश मन्दिराव थांनानै गणेश बाबानि सेराव आरज गाबै गसाया जोंखौ बोर सारसिगोन सना सानजारां बे पुलिस थाना बे नोम्फानि न' नङा मिथिबाय बसुमतारी लाना थां थांदो फैदो थांदो थां सना
माबाफोर नांगौ नामा नोंथांनो मा खामानि I am Superintendent of Police Crime Sorry Branch. sir sit down please जिराय मेम जागोन सार आंनि फिसा हिन्जाव अनजालिखौ सानजाराङा नंगौ सार सानजारांनि फंबाय फुंबिलियानो अनजालिखौ खावना लांदों सार Stop it! Nonsense! नोंनि गासै रिपर्टफोरखौ आं मोनगासिनो दं। सरि सार सार बिसोरनि मोजां मोनलायनाया अराय सैथोमोन बिफानि उदखारिखौ नुनानै जों अनजालिखौ फुंबिलिजों सिरि सिरि हरफादों सार सार बे हालामाव आंनि फिसाय आरो फिसा देरसुङा राबन बादि बयखौबो बुख्रुब सुख्रुब खालामो आरो बेनि गाहाय दैदेनगिरियानो जाबाय बिरफुं माहाजोननि संख्रि सोलाग्रा ब्रह्म इन्सपेक्टर You are under suspended, ब्रह्म। नों पुलिसनि डिपार्टमेन्टखौ बदनाम खालामनो थाखाय नों खसाब खुनानै 6 मास थानांसिगोन। You may go now. No. हेलो आं एसपि मुसाहारि बुंदों बुं बर' मा नोंसोर एसेबो तदन्त लायाखैमोन नामा आच्छा अके थिग दं आं दानो फन खालामहरगासिनो दं जागोन ओइ नार्जारि नोंथां बे डिस्ट्रिक्टआव फैना नों जोबोद गोजोननाय मोनदोंलै डिउटि खालामनाया औ नोंथां आंबो बिराद मोजां मोनदों नोंथां ओइ दाख्लैबावै चिरां डिस्ट्रिक्टआव मोसौ होसोफ्लांबायना आं बे मोसौ होसोआब्लाथ' आंखौ सिख्लाफ्रा अफिसारसो भाबिदोंमोनलै नंगौ नामा मबाइल गाबलायबायलै सेन्टारफोरखौ हेलो सर बुं सर नोंथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि सिके बर' नामा यस सर बुं सर आच्छा नै आं दा बावैसो खौरां मोनबायदि चिरां डिस्ट्रिक्टजों बिरफुं माहाजोना AS01U ओइ लिरना ला AS01U 463 गारि नम्बरजों थांगासिनो दं 4636 नोंसोर गोख्रै बिखौ हमथारनांगौ आरो आं दि सानै कनस्टेबल दैथायहरदोंमोन बिसोर सानैबो मोजाङै सिनायखायो जेरैखि जाया आंनो दिनैनि भितराव नांगौ आंनो 24 घन्टानि गेजेराव अके एरिसिम जागोन सार मेब्ला दे गारिया सलाय माबा सलायलै मा लासै लासै सलायदोंलै बोलो सलाय थाब सौहैथारनांगौलै बे जायगाखौ थाब बाराबा दिगदार दङ
बिनानाव बे ओरै माबायाव थांनाय चिरां डिस्ट्रिक्टआव थांनाय लामाया बिथिंमोन नामा? औ आंबो दासो गुवाहाटीनिफ्राय सफैदों ओइ नैबे ससे आगोलाव थांबानो मोनगोन लांफानो हागोन नामा आदाया? हागोन बिनानाव फै बिदिब्ला आंबो थांफानि मोनबाय आंनिया न'आ बैथिंनो हाब दानो मोनथारबायानो आङो नों थानायखाय गोजानब्लाबो खाथि बायदि मोनलाय लांथारदोंमोन जोबोद मोजां मोनथारदोंमोन आरो दा मा खालामबावनो बिनानाव दे थांदो दे माब्लाबा फै दे लोगो मोनगोन आदा माब्लाबा लोगो मोनगोन दे उनाव लोगो हमलायनोसै आरो दे जागोन दे फन खालामहर दे आदा दे जागोन दे बाय टाटा मेब्ला माबा सलाय 100 सलायना होग्रा नोङो सार गारिया बेनो जाथारनांगौ गारिया बेनो मार चेक खालाम नंगौ सार आं नोंथांखौ लिंहरदों नोंथाङा बिरफुं माहाजोन ना मानो माबाफोर खामानि दंमोन नामा नोंथांखौ एरेस्ट खालामनाय जागोन मानि थाखाय सारनि अर्डार बेफोरखौ जों जेबो बुंनो हाया उनावसो मिथिगोन ओइ बेखौ एरेस्ट खालामदो रायजोफोर नोंथांमोना आं बायदि दुथां जानो नाङा गाज्रि हाबा मावनो नाङा आं बायदि दुथां जायोब्ला नोंथांमोनाबो आं बायदि सानसे साजा मोनगोन मानो होनना बुङोब्ला आं दिनै दुथां हाबा मावनानै बेफोरबायदि साजा मोननांबाय नोंथांमोनहा दिनैनिफ्राय बेबायदि हाबाखौ आं मावनाय बायदि रावबो जाहाथे जाया बैनो बाजि सनाया बाजै सना बिबोनांनि थाखाय नोंहा एसेबां अननाय दंमोन नङासै फुंबिलि नोंखौ आं गावथारथारगोन
गथ' फुंबिलि दायनिगिरिखौ बुथारालासेनो दायखौ निमाहा होनायासो मोजां मानसिनि गुन। बाजै सना आंखौ निमाहा खालाम बाजै सना आंखौ निमाहा खालाम बाजै आंखौ निमाहा खालाम। सिखारदो देरसुं आं नोंखौ निमाहा होबाय। गाज्रि खामानि मावोबा बयबो बिदिनो साजा मोनो। नों आंनिबो बाजै सना नों जोबोर अनसुलि बाजै सना। नों दिनैनिफ्राय गाज्रि खामानिखौ दामावसै। थांदो थां देरसुं नों थांदो थां। बाजै सना नों जोबोद अनसुलि बाजै सना नों जोबोद अनसुलिथार। फै फुंबिलि नोंदाखौ लोगो हमहैदोनि। फुंबिलि जाबायबो सिखारदो आफा बोराइ बाथौआ नोंसोरखौ बोर सारस्रिथों। फंबाय दिनै नोम्बाजै सनानि नाजाथाबनायाव नोंनि साननाया जाफुंबाय। नोम्बाजैया सना। औ आदा आंनि बाजैया सना। नोम्बाजैया सना। बाजै सना। नोम्बाजैया सना। बाजै सना।